सिगाङाव सानफ्लांदोंमोन आंबो ललिपप मारसो नामाब्रा ओरै साननानै बिएससियावबो बिटिसियावबो गैयामोन नालाय जोंनि गहपुरा ओंखायनो ललिपपसो जामारगोन नामा नंबाय थायोमोन नाथाय थारैनो दा बे बार्थडेआव हाग्रा केक बायदि जाफैमारबाय दाम गोसानो ओंखायनो दा जिखियानो जादोंला गोजोननाय मोनबाय बिराद गोजोननाय मोनदों एकदम अमाखौ हारसिं हारसिंनो मासे मासे देलागासिनो दं गहपुराव देखांनानैसो लिंहरो अमा जानो फैदो ओरै जाहरो आरो बिसिबां जानो अमाखौलाय दा फुरथि आरो बे मोनसे पजिटिभ माने दा जिखियानो जाया आरो नैबे मेथाइखौ खनलांसै जोंहा ओरै गुरु दङ आंनि आदा बिग्राय बे थाबा आंहायसो थोरथो गहपुर मोनलायनानै थेवबो खनलांनोसै नंखाय नंगा फुलानाय नंगा राजखान्थि नङा बिटिआर जानाया सिगां माने राजखान्थिसो बियो होनबाय थायोमोन नालाय दा आं बेखौ नंमारा होननानै सानदों आरो 1 2 I
गोजोन्थों